যত মিডিয়া চ্যানেল লংনো হাসিনি যত লোকরকনো স্পেশালি সিনি সুরমানি যত লোকরকনো আবনো কইনা মুসুঙ্গো তে ককসানা মুসুঙ্গো তে বেলাই বেলাই হামবাইনা মুসুঙ্গো जोंथिनि इस दुल सरावो जोंनि डोर टू डोर कैम्पेन दिनानि लगी दङ जोंनि वाइटिएफ सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि मोजां सुरज देबरमा ते तीन चिप्रामथानि लिडार जोंनि अमनो नियतया ते जत जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जत लिडार दङ जोंनि मसुरमा कन्स्टिट्युएन्सिनि जोंनि इउथ ब्लक जतनो एक्जिक्युटिव ब्लकनि जतनो बेबां दङ जोंथिनि इरो डोर टू डोर कैम्पेन खाय मनो रेस्पन्स माखासे सुनो 23 तारिखो चिप्रामथा ओ बु दिवै खोप्लायनानि मुआ 46 सुरमानि सुनो केबो नारक माया जोंखिनि नारक माया आबनि बिसिङो जोंमा बनुखा बाक्सा मुते हाय रेस्पन्स का नरंनो विलेज कमिटि रबा सिमिन गुरक तमानुगो नर ग्राम पंचायत का फाया जोगा बुखा दुइ तंहिनै बं खुक्ति सिङाबो सामा खानाका इंगा जोंखिनि थांगै बरके एमनके हामजाका बाक्सा तातामने माइसाइ थांदि पिनुं थांदि लेनाय थांदि आबो हायके माने आसके हामजागै जुनो बर वेलकाम थाखायसि आउन बिसिङो जों साइमाका 23 तारिखो बुट रिवै 26 तारिखो रेजाल्ट ओ रेजाल्टो सोंथि प्रमोथा सिनि बाबुराम सत्तामी 100% या 200% लाइनाय केबो खासि माया बनो आबनो खानामो बेले हामबाय आनो भाई बेसे बेले हामबाय जे सिनि वाकि प्रेजेन्ट साइथां माहाय जों दिनि अर सिनि इस दलसरा वो फुंनि सिमी भाई फुंनि 6टा 8टानि सिमी जोंरो डोर टू डोर कैम्पेन जोंनि अमर जों रेजाल्ट इभेन सिनि बरगिया इभेन वानजै बसनि बरगबो इ प्रमोथन बोर्ड नांबाय बखा खलक जाखायसि बरबो नायो बुबाग्रानो कप्लाइनथों बरबो साजागो थानसानि खरांनो भाई सिनि बाबुराम सत्तामी बसियर 100% जोंति प्रमोथनि फर्स्ट एमएलए मानसिनाय सिनि विधानसभा आबो नो डाउट आबो ते कुनु वाना कक्रिखा बखा बाया कक्रै ए गोबां मा सुनमाय एलकानि सिन तापते बुकसना नर बखा खलकै देशतालिको आन्ध्र समारियो बुडुबै जों हायना हाय जों कप्लाइसिनाय बुबाग्रानि बिसिंते हायना हाय जों ते कुनु कमर बता वाना नांलिया बुबाग्रा आयु लथों दिप्रामथा आयु लथों बुबाग्रा आयु लथों